जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों दिनै सिजन 2 जोंनि बादायनाय मेथाइ बादायनायखौ जों दिनै स्टार्ट खालामनाय जाबाय। दायो जों अलरेडि फार्स्ट राउन्डआ जोबनानै थांबाय। बेसेबां पार्टिसिपेन्टफोरा बाहागो लादों? जों बाहागो लानायखौ नुनो मोनबाय फ्राय 50 खाथियाव आरोना। औ बिथांमोना बबेनिफ्राय फैदों? गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों, जेरै चिरां, क'क्राझार, बाक्सा आरो उदालगुरि बिदि बादायगिरिफोर। गोबां डिनोमिनेसन दङ, जेरै CNI, लुथारन आरो केथलिक, बाप्टिस्ट बिदि आरोखि। बेयाव फ्राय 50नि खाथियाव लादों आरोना। औ बेवहाय मा बाहागोनि बादायनाय जादों? बेहाय बिदि गस्पेल सं बादायलायनाय जादों, जेरै एसामिस सं आरो बर' सं, बे मोननै नि गेजेरजों बादायनायखौ लानाय जादों। लोगोसे मा हारिनि मानसिफोर? बेहाय गुबुन गुबुन हारिखौ जों नुनो मोनदों, जेरै आदिबासिफोर दङ, गार'फोरबो दङ आरो बर' दङ बिदि। गासैबो हारिनियानो सुबुंफ्रानो खनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। औ नंगौ। बेयो बेसेबां साननि थाखाय जागोन बेयो? बे दिनै मात्र सेथि साननि थाखायल'। जाय बिथांमोना देरहागोन बिथांमोननि थाखाय मा बान्था होनायनि राहा? जोंथ' बिदि बान्था दङ जोंनियाव, जेरै फार्स्ट बान्था मोननायनि थाखाय 20,000, सेकेन्डनि थाखाय 10,000 आरो थार्ड पजिशननि थाखाय 5,000 जों होनाय जागोन आरोखि न'। बिगुल, बे बिगुला जाबाय जोंहा बिब्लिकेल मोनसे वर्ड। बे जाबाय बिगुल मिन्स ट्राम्पेट। जोङो बेखौ मिथियो जे ओरैनो जों सरासर बुङोब्ला बेखौ मोनसे फेम्फा सुनाय होननानै बुङो। एक्चुवेलि जिथु वर्ड, बे वर्डआ जोंहा बिब्लिकेल वर्ड आरो बेनिखाय जोङो बे बिगुलनि ओंथियानो जाबाय देरहासारनायनि फेम्फा सुनाय। बे ओंथिखौ लानानै जोङो बे बिगुल आर्टिस्ट एस'सिएशन होननानै जोङो बे मोनसे संगठन बा बे मोनसे एस'सिएशनखौ जोङो दानाय जाबाय। बेखौ माब्ला दानाय जादों? बेखौ जोङो 2022 बे बोसोरावनो जोङो बेखौ सेथि खेब जोङो दानाय जादोंमोन। नाथाय बेवहाय बादायलायनायखौ सिजन 2 होननानै जों नुनो मोनदों। औ, माखासे बोसोराव जोंहा गेप थाबाय आरो जोङो बेनि थाखायनो जोङो सिन्था खालामबाय, सिन्था सरसा खालामनानै जोङो मोनबाय जे जोङो बेबायदि थाबाय थायोब्ला जानाय नङा। बेनिखायनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो सिजन 1 सिंगिं कम्पिटिसनखौ जोङो लानाय जाबाय आरो देग्लायनि बोसोराव जोङो सिजन 2 बे सिंगिं कम्पिटिसनखौ जोङो लानाय जादों। बिगुलाव सोरखौ लानाय जादों? बेयाव जोंहा गासै जोंनि जिथु आर्टिस्टफोर, मेथाइ खननो गोरों, दामनो गोरों, मोसानो गोरों, थुनफावथिना दिन्थिनो गोरों, बेफोर गासैखौबो जोङो लोगो नांनानै बे एस'सिएशनखौ जोङो दानानै लानाय जादों। गाहायै खृष्टानफोरखौ लानानै ना गुबुन? दा जोङो बेबायदि हिसाबै जों जेसेखिनि जोङो दायो दोङो, बे जाबाय जों ख्रिस्टियानफोर, जायफोरा ख्रिस्ट'नि मानसिफोर, जोङो बे गासैखौबो लोगो लानानै बे बिगुल आर्टिस्ट एस'सिएशनखौ जोङो दानाय जादों। बे बिगुल एस'सिएशनावहाय, खृष्टान एस'सिएशनावहाय, बेयावहाय मा डिनोमिनेसननि खृष्टानफ्रा बाहागो लादों? बाव दिनै जोङो मिथियो जे जों गासैबो डिनोमिनेसन, जेरै बेप्टिस्ट, केथलिक आरो लुथारेन चार्च आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोङो बेयाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय जोङो लिंहरनाय जायो आरो बेबायदिनो जोङो बे कमिटिखौ जोङो दानाय जायो आरो। दिनै नैथि जा कम्पिटिसन लानाय जादों, बेयावहाय आलासि महरै सोरखौबा लिंहरनाय जादों नामा? बे कम्पिटिसनाव जोङो दिनैनि सानाव जोङो गाहाय आलासि हिसाबै, चिफ गेस्ट हिसाबै जोंनि मानगोनां जोंनि नर्थ बेंक बेप्टिस्ट ख्रिस्टान एस'सिएशननि बिथां फर्मार प्रेसिडेन्ट मिस्टार प्रान्जल दैमारि, जोङो बिथांखौ आलासि महरै लिंहरनाय जादों। जे बिथांनि गेजेरजों जोंनि जिथु कन्टेस्टेन्ट जायफोर दङ, बिथांमोना जाहाथे एसेब्लाबो माबा मोनसे सुबुरुन मोनो, एडभाइस मोनो, बेनि जुनै जोङो बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै जोङो लिंहरनाय जादों। दिनैनि महरै दिनैनि कम्पिटिसनाव जास्ट दिनैनि जिथु कम्पिटिसन,
सिंगिं बर' गस्पेल सिंगिं कम्पिटिसनाव जाजेस हिसाबै जोङो लिंहरनाय जादों जेरै जोंनि BBC बर' बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन थुक्राझार बे मिशननिफ्राय जोङो सायखं बसुमतारी आरो NLC चार्चनिफ्राय जोङो बिथां थान्दै मोसाहारि आरो जोंनि बेप्टिस्टनिफ्राय मनरन्जन दैमारि बिथांमोन साथामखौ जोङो जाजेस हिसाबै जोङो लिंहरनाय जादों। बिथांमोना गस्पेल सिंगार थानांगोन। बिथांमोना गस्पेल सिंगारखा बिथांमोना गावबा गावनि जिसुनि मेथाइफोरखौनो बिथांमोना खनो। माबायदि रेसपन्स मोनदों नोंथांमोना? दासिमहालागै जोङो गोबां जों गुबुन गुबुन डेनिमिनेसनफोरनिफ्रायबो जोङो रेसपन्सखौ मोनदों आरो गोबाङा जोंनो थुलुंगा होदों जे जोङो बबेबा समायाव जोङो मेंनानै थायोमोन, सिन्था जायोमोन, जों दुखु जायोमोन जे बे मोनसे एस'सिएशन बे एस'सिएशननि गेजेरजों जों माबोरै मोगथां महर जों लानो हागोन बेखौ जोङो सानबाय थानायाव गोबां मानसिफोरा जोंनो सुबुरुन होबाय, जोंनो बेबायदि सापर्ट खालामबाय जायनि जाहोनाव जोङो दिनैनि बे सानाव मोगथाङाव जोङो बे प्रग्रामखौ जाफुंहोनो हादों।